दुलाराय बाथौ गौथुमा दिनै आथियाबारि गोजौ आरो गेजेर फरायसालियाव जों साननैनि हाबाफारि लानानै गौमा सुबुं फोजाखांनाय मेल हाबाफारि लादों आरो बे गौमा सुबुं फोजाखांनाय मेलाव दिनैनि गिबि सानाव बिलिफांनि 6 बाजिनिफ्राय दौरिफोरजों मोनसे मेहेरगोनां सावरायमेल लादों आरो बिथांमोननि सिगाङाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमा लानाय हाबाफारि मावखान्थि बायदि जों दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों बाथौआरिनि माबायदि मेसेज हैगोन आरो बाथौआरिखौ जों बोरैहाय साग्रिद खालामगोन बोरैहाय जोङो दौरि दौसिखौ खौसेथिनि गेजेरजों मोनसे नेमखान्थिनि गेजेरजों आइ आफानो बाथौ धोरोमखौ फोलायहैनो हागोन बिनि सायाव जों दिनै मोजाङै मेहेरगोनाङै सावरायगोन आरो बिथांमोननो बेखौ फोरमायगोन आरो लोगोसे गाबोननि दिनाव दुलाराय बाथौआरि रायजो राजाखौ जों आसा खालामदों बिथांमोनहा बयबो बाथ्रा हरदों खमैबो 10,000 मानसिनि गौमा सुबुं थुरमा सुबुं मानसि जागोन 10,000 मानसिया फैनानै बेवहाय गौमा सुबुं फोजाखांनाय मेलाव बाहागो लाफैगोन आरो जों बेवहाय बाथौ धोरोमनि गासै गोथौ बाथ्राफोरखौ मेहेरगोनां बाथ्राफोरखौ मुलुग संसाराव फोगोमनो थाखाय मुलुग संसाराव गोसारहोनो थाखाय बर' जाथिखौ धोरोमनि बिथाजों मेहेरगोनां जाथि दानानै आलो गोजोन रायजो जाहोनायनि राहाखौ जों खालामनो थाखाय गाबोन आइ आफानो फोसावगोन दौरिया खमैबो जों आसा खालामदों खमैबो बेवहाय 500 जनसो दौरि जागोन बे दौरिफोरखौ लानानै जों दिनै हराव सावरायगोन दुलाराय बाथौ गौथुमा 1992 सनाव जागायदों 16 मेयाव नाथाय एथ' दिन जोङो बे सुबुं फोजाखांनाय मेलखौ लाबोआखैमोन फैयै फैयै जोङो दिनै नुबाय सुबुं फोजाखांनाय मेल अनगायै जों आइ आफा रायजो राजानो बाथ्राफोरखौ रोखा फोरमायनायाव गोब्राब जायो बेनिखायनो बेनो गिबि खेब जोंनि थाखाय सुबुं फोजाखांनाय मेल आरो बेनिफ्राय जोङो लासै लासै जायगा जायगा जों बेबायदि सुबुं फोजाखांनाय मेलखौ खुंलांबाय थागोन गाबोननि गेवलां मेलाव आलासि महरै लानाय जादों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा बेखेवगिरि महरै फैगोन आरो जोङो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिखौ सासे माननि आलासि हिसाबै लादोंमोन बिथाङा नाथाय फैनो हाया होननानै बुंहरबाय माबा असुबिदा दंनो हाया जाहैबाय बिनिफ्राय फरिधर तालुकदार होननाय सासे आलासि फैगोन आरो आसाम गभर्नमेन्टनि मा बिफाग बिनि नामा जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मंच आसामनि बे माबा मन्टुराम काहाराम होननाय सासे आलासि फैगोन बेनिफ्राय जोंनि गौथुमनि माखासे आलासि दं जेरैहाय कृष्णकान्त बर' जेरै आखान्थि आफादगिरि आरो दङ जोंहा हरेश्वर मुसाहारि जोंनि लेङाइ गाहाय फोसावगिरि बेबायदिनो जोंनि गोबां माखासे माननि आलासि दङ बिथांमोनखौ लानानै गामिनि मिटिङा मेहेरगोनां जागोन नैरोजा 22 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे योगानि खाबुबो दं लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं
बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।